खुलुमबाय। गिबि गिबियावनो निउस रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमिया क'क्राझार सोहोरनि साहा फारसे थानाय थिथागुरि समाबाय भबन खाथियाव दङ। नोंथांमोना गुगोल मेपाव नायनानै फैनो हागोन। लोगोसेनो पस्टारफोर दोनखायो जोंहा लामायाव, बेयावबो नायनानै नोंथांमोना फैनो हागोन। जोंहा देग्लाय 2025-26 इं मायथाइ क्लास 6निफ्राय लानानै क्लास 9सिम बर' मिडियाम जोंहा फ्रि एडमिसना सोलिगासिनो दङ। सोरबाफोर जुदि जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव क्लास 6निफ्राय लानानै क्लास 9सिम बर' मिडियामाव फरायनो गोसो गुदुं फरायसाफोरा जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फ्रियै मुं थिसनफैनो हागोन 2025 आरो 26 इंनि थाखाय। लोगोसेनो जोंहा बेयाव माखासे सुबिदा थागोन उन्दै उन्दै क्लासफोरनि थाखाय। जोंहा बेयाव फ्रि स्पिकिं क्लास थागोन आरो हस्टेलनि फेसिलिटि दङ जोंहा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय। जोंहा बेयाव माखासे मोजां मोजां जानाय आदारफोरनि जामुंनि बायदि रोखोमनि जोङो बेयाव बानायनाय जायो। लोगोसेनो क्लास 11 आरो क्लास 12नि थाखाय बेयाव साइन्स, आर्ट्स आरो कमार्स बे मोनथाम स्ट्रिमनि थाखाय बेहाय माने एडमिसन लाफैनो हागोन। आरो जाय जायनो बेयाव क्लास मेट्रिक होखांबाय, बे मेट्रिक केन्डिडेटफोरा जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फैनानै प्रसपेक्टासखौ लांफैनो हागोन। जोंहा बेयाव साइन्स, आर्ट्स आरो कमार्स बे मोनथाम स्ट्रिमा दंखायो आरो बेयाव हस्टेलनि फेसिलिटिबो दङ। लोगोसेनो बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव जोंहा माखासे स्पेसियेल माने फेसिलिटिफोर दङ, जेरै दैलि JEE आरो निट क्लास बेहाय मोननाय जायो। जाय जाय डक्टर आरो इन्जिनियार फरायनो गोसो दङ, बिथांमोना एडभान्सलि बे कर्सखौ माने बेखौ लालांनो हागोन आरो बेखौ जों फ्रियैनो होयो। लोगोसेनो आर्ट्स आरो कमार्स स्टुडेन्टनि थाखाय बेहाय स्पेसियेलि जाय जायनो जबनि थाखाय माने नांथाबगोन, बिथांमोनाबो जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियावनो जेरै रिजनिं, मेथ्स सर्ट ट्रिक आरो इंलिस बेफोरखौ जोङो एडभान्सलि बेयाव फोरोंनाय जायो। आरो ओंखायनो नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फैनानै बेखिना माखासे खाबुफोरखौ लानो हागोन। आरो जोङो एडमिसननि थाखाय बेयाव माखासे मोजां माने खाबुफोर होना दोनदों, जेरै जोंहा क्लास 6निफ्राय आरो क्लास 9सिम बेयावथ' फ्रि एडमिसन मोनखागोनानो। लोगोसेनो क्लास 11 आरो 12 जाय जायनो बिथांमोना मेट्रिक एग्जाम होनानै दङ, बिथांमोना बेयाव फैनानै जाय जाय BPL न'खरनि स्टुडेन्ट, बिथांमोना 30% रेहाय बेयाव एडमिसन मोननो हागोन। आरो साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय 15% रेहाय बेयाव एडमिसन मोनगोन। आरो जाय जायनो फरायसाया HSLC एग्जामाव 85% एबभ लाखिनो हागोन, बिथांमोना 100% बेयाव फ्रियै एडमिसन लानो हागोन। सोलिबाय थागोन? जोंहा बेयाव प्राइभेट इनस्टिटिउट हिसाबै जोंहा एडमिसना दायो सोलिगासिनो दङ। जेब्ला काउन्सिला बा एससेकआ नटिस होगोन, बैसिम जोंनि बे एडमिसना सोलिलांबाय थागोन। जोंहा बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव माखासे खाबुफोरखौ आङो बुंखाबाय। जोंहा बेयाव JEE आरो निट, जाय जाय डक्टर आरो इन्जिनियार जानो गोसो दङ, बिथांमोना JEE आरो निटनि थाखाय स्पेसियेल क्लासखौथ' बेयाव मोनखागोनानोसै। लोगोसेनो बेहाय मान्थलि बेयाव मक टेस्ट जागोन। जाय जायनो डक्टर आरो इन्जिनियार जानो गोसो दङ, बिथांमोननो थाखाय जोङो मान्थलि मक टेस्ट बेयाव होलांनाय जायो। लोगोसेनो गभ जबनि थाखायबो जोङो बेहाय मान्थलि माने माबायदि एग्जामखौ लिरनांगौ, बेफोरखौ जोङो बेयाव फोरोंनाय जायो। लोगोसेनो बेयाव केरियार गाइडेन्सथ' थाखागोनानो। ओंखायनो आं बयखौबो खावलायो, जाय जाय जोंनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायनो गोसो दङ, बिथांमोना जोंनि बेयाव फैनानै प्रसपेक्टासखौ एडभान्सलि लांफैजागोन। लोगोसेनो आरो बेयाव एडमिसनबो एडभान्सलि लानो हागोन आरो बायदि नोंथां। जोंहा बेहाय टिचारनि कुवालिटि होननानै बुङोब्ला, बेयाव माखासे एक्सपिरियेन्स बेयाव टिचार दङ, एक्सपिरियेन्स गोनां। बिथांमोना BEd गोनां दोङो, लोगोसे मास्टार डिग्रियाथ' गासिबो खालामजोबनायानो। बेयाव फाइनेन्सनि, एकाउन्टेन्सिनि आरो बिजनेसनि, कमार्सनि माखासे मोजां मोजां टिचारफोरा दंखायो। आरो लोगोसे साइन्सना जोंहा PhD खालामनाय बिथांमोनाबो बेयाव फोरोङो। आरो लोगोसेनो आर्ट्सनाबो माखासे कुवालिफाइ टिचारफोरा जोंहा बेहाय दोङो। नोंथांमोना बेयाव इजिलि बिसोरजों मोजां गाइडेन्स खालामजानो हागोन। नोंथांमोननि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव स्टार्टिंनिफ्राय दासिमाव साबेसे फरायसाफोरा बेयाव सोलोंथाइ लागासिनो दङ? जोंहा बे बड'लेण्ड स्टार एकाडेमिया थांनाय बोसोरनिफ्राय जोंहा माने बेखेवदों जादों। बे थांनाय बोसोरनिफ्राय फार्स्ट बेट्सआव जोंहा HSआव 100नि एबभ स्टुडेन्ट दङ जोंहा बेयाव। दायो देग्लाय जोंहा सेकेन्ड बेट्स जागोन आरो। क्लास 6निफ्राय लानानै क्लास 9सिम बर' मिडियाम जोङो देग्लाय बेयाव सोसनदों। दा बेखिनियानो। एडमिसननि थाखाय लिमिटेड सिट बा माबा? औ, मोजां कुइसन। जोङो बेहाय एडमिसननि थाखाय माखासे लिमिटेड सिट होनानै दोनदों। जोङो मोनफ्रोमबो स्ट्रिम, जेरै आर्टस, साइन्स आरो कमार्स, बेयाव जोङो गासै 50 50, माने 50-50ल' स्टुडेन्ट जोङो बेयाव दोनगोन। ओंखायनो आङो स्टुडेन्टफोरखौ गुरैयै खावलायो, नोंथांमोना जुदि जोंनि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव एडमिसन लाफैनो गोसो दङब्ला थाबैनो फैनानै जगाजग लाफैग्रोनो हागोन। नङाब्ला जोङो 50-50 बारोब्ला जोङो एडमिसनखौ बेयाव लाखिनाय जानाय नङा। जोंहा बेयाव बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव क्लास 6निफ्राय लानानै क्लास 9सिम जोंहा एडमिसना सोलिगासिनो दङ। बेबायदियैनो जोंहा बे फरायसालियाव क्लास 6निफ्राय 9सिम जोंहा क्लासा जागायगोन 1 एप्रिलनिफ्राय। बेनिखायनो नोंथांमोना जुदि जोंनाव एडमिसन लाफैनो गोसो दङब्ला थाबैनो एडमिसनखौ लाफैदो, मानो होनब्ला जोंहा क्लासा 1 एप्रिलनिफ्रायनो जागायगोन। ओंखायनो नोंथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरबाय। क्लास 6निफ्राय क्लास 9सिमनि स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेलनि राहा थागोन नामा? औ, बेहाय हस्टेलनि राहा थागोन। आं अलरेडि बुंखाबाय, क्लास 6निफ्राय क्लास 9सिम बेयाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि सुबिदा दङ। आरो लोगोसेनो क्लास 11 आरो 12नि थाखायबो जोंहा बेयाव माखासे फेसिलिटि दङ। हस्टेल फेसिलिटि थाखाबाय हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारा। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो पान्डुलिपि बिलायगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE NEET आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371आव फोनांजाब खालामदो।